हाई स्कुलनि बाउन्डारि वाल गेट बेखौ बेखेवगोन आरो सुवागपुराव आं जेराव थायो बे खाथियावनो मोनसे स्पेस दं बेयाव 3 कोटि थाखानि माने मोनसे बड'लेण्ड मार्टियार्स भवन बेखौ जों गायसनगोन आरो ओमफ्राय औबारियाव मोनसे कमिउनिटि हल जों बानायगोन आरो साननैसो उनाव नैबे जोहोलावफुरि पार्कखौबो जों बेखेवगोन आरो महरिपारायाव 60 लाखनि मोनसे माबा दङ स्कुल बिल्डिं बानायनाय आरो अडिट'रियाम माने मोनसे अडिट'रियाम थागोन महरिपारायाव 50 लाखनि बेखौ साननैसो उनाव आरो बेखेवगोन जों फैबाय थानायाव 44 जेरै गरेस्वर विधानसभा बेवहाय बिपिएफनिफ्राय टिकेट मोननाय माबायदि जों मोननांगोन मानो होनना बुङोब्ला दिनै गरेस्वर एलएसिनि आन्दाराव मोनथाम बिटिसि समस्ति दङ बिनि गेजेराव जोङो मोननै समस्तियाव देरहानो हादों गरेस्वर सुक्लायाव जोङो बिपिएफ हान्जाया देरहादों आरो नाग्रिजुलि माने बिटिसि समस्तियाव बिजेपिया देरहानो हादों गतिके जों मोननै देरहादों बिथांमोना मोनसे देरहादों मोननै देरहानाय हिसाबै बे गरेस्वर सिटआ बिपिएफ दोलोनि जानांगौ आरो जों बिपिएफ दोलोआनो गरेस्वर समस्तियाव इलेक्सन गेलेगोन जोंनाव सानै केन्डिडेट दङ महेश्वर बसुमतारी दिगन्त बेजबरा बे सानैनि गेजेराव सासे जागोन